बेखौ नैबे जिथुखि गुरुदेव कालिचरननि रुंसारि सान जोंथ' जोनोम सानखौ ट्रास्टआनो बान्था जेनोखि 18 एप्रिल आगोलाव बैसागनि 5 होननानै बुङोमोन दाथ' 18 एप्रिलखौ लाबाय बे 18 एप्रिलखौ जोंनिया गुरुदेव कालिचरन ट्रास्टआ जेब्लाबो बिनि सायाव बान्थानि बे हाबाफारिखौ लाबाय नै देग्लायबो उदालगुरिनि सिङाव थांनाय जेनाखि जौमा कलेजाव दिनै न'ब्लाङावनो अडिट'रियामाव बेखौ दिनै जोङो बै बान्थाखौ होनाय जाहैबाय दाखालियाव दा बेबायदिनो नैबे जोनोम सानखौबो खुंबाय थानाय जायो प्रतेकटु आनसलिक जिल्लाफ्रावनो थिग बिदिनो नैबे जोनोमजों लोगोसे थैनाय सानखौबो जोङो दुलाराय ब्रह्म धर्म आफाद हिसाबै गोजौआव खुंनाय जाया नाथाय जिल्लाफ्राव हगारदों प्राइमारियाव हगारदों आनसलिकआव हगारदों बेनिखायनो बे रुंसारि सानखौ गासैबो माखासे जिल्लाफ्राव आनसलिकफ्रावबो खुंनो जायो आरो गावबागाव आनसलिक जिल्ला बेफ्राव खुंनाय लानाय जायो आरो मा किन्तु जों सेन्ट्रेल हिसाबैखौ खुंनाय जाया सेन्ट्रेलनि माखासे बिबानगिरिफ्रा आलासि महरै बहाबा जिल्लायाव आलासि जाहैनाङो बहाबा आनसलिकनि आलासि जायो बेफ्राव जोङो आनसलिकनि गोजौ लेभेलनि बिबानगिरिफ्रा जों बहाय बाहागो लानांगौ जायो ओंखायनो बेवहाय जोङो गहपुरावल' खुङाखै बेखौ गासैबो जिल्लायाव गासैबो आनसलिकआव दिनैनि दिनाव बेखौ खुंनाय जायो आरो मा बेखिनि आरो गुरुदेवाथ' धोरोमनि गुरुखा नङा होमबा बेनिफ्राय हारिनि मा खामानि मावदों ससे गुसुङै बुंगोन नामा दा निस्सय जोंनि गुरुदेव कालिचरना बे समाव जों गुरुदेव आफाया जुदि जोनोम मोनामोनब्ला हयथ' जोंनि बे बर'फ्रा दासिम बे थासारियाव सफैनाय नङामोन मानो होनना बुङोब्ला बै समाव गुरुदेवनि जेनाखि उन्दै समनिफ्राय लानानै गाव जुलि जानाय समसिमाव बेयो ओरैबायदि मोनबोदों जोंनि समाजखान्थिफ्रा जोबोद मुगैथाव बादिखायनो जोंनि बे आरो फारसेथिं जोंहा माने रांखावरि बेलायावबो जोंहा धोन सम्पति गोनां गैयामोन सोलोंथायावबो जोंनिफ्राय गोरों गोरा गैयामोन थिग बिदिनो फारसेथिंनिफ्रायनो जोङो बर' हारिफ्रा गोदोसोनाय जायनि थाखाय जोङो बर'नि मोन्थायखौ मोननो थाखाय जेरै साइमन कमिसन 1929आव बेहाय माने शिलंआव थांनानै साइमन कमिसननो 12था दफा जेनाखि साइमन कमिसननो मेम'रेन्डाम साबमिट खालामदोंमोन बे बेलायावबो जों गुबुननि माने हायार लानो गोनां जादों जायखौ गियासुद्दिन आहमेदखौसो बे उकिलखौसो जोङो मेम'रेन्डाम साबमिट लिरनो थाखाय जोङो सहाय लानो गोनां जादों थारमाने बेनिफ्राय फोरमान मोनबाय जोंनि गेजेराव गोरों गोरा गैयामोन आरो मा बेबादिनो फारसेनिफ्राय जोंनियाव गैयामोन जोंनि बे मावनाय दांनाय आसार खान्थिफ्रा जोबोद मुगैथाव हारियाव दंमोन बेनिखायनो बेखौ बिनि सायाव बियो गाबखांनाय फैनाय दंमोन साननानै बिनिफ्राय उनावहाय बियो नैबे जोंनि बे धोरोमाव बे बाथौ धोरोमाव बे समाव बाथौ धोरोमखौ बेखौ थाबाय थायोबा जों बे हारिखौ समाजखौ फोसाबनो हाया साननानैनो गोबां बे साननाय गेजेरजों सिमां नुनानै उनाव मोगथां हिसाबै शिबनारायण परमहंस आफानि खाथियाव थांनानै बियो दिक्षा लानानै नैबे ब्रह्म धर्मखौ होफैयो बेनिखायनो बियो नैबे धोरोमनि बिथाखौ सोलायो बाथौ धोरोमनि बिथाखौ सोलायनानै ब्रह्म धर्म बिथायाव आजावनानै बे नङा जे बिनि थांखिया गुबै धोरोमखौ फोसावनाय नङा बिनि थांखिया जाबाय जोंनि बे धोरोमनि गेजेरजों जाथिखौ समाजखौ फोसाबनाय दा बेनिखायनो गुरुदेव कालिचरना गुबैयै थांखि माने जाथिखौ नोजोर बोनानैनो बियो दिनै हारिखौ बे सिबिदों बेनिखायनो बै मेम'रेन्डाम साबमिटआव गासैबो जोंनि धोरोम जेसेबांखि धोरोमाव थाया मानो बाथौ खृष्टान गुबुन गुबुन धोरोम थानायनि थाखायबो बेवहाय जोंहा रिजार्भेसन खोथा बायदि बायदि खोथाफोरखौ बे मेम'रेन्डामाव दङ आरो बेनिफ्रायनो बे बर'खौ खौसे खालामनो थाखाय बे सन्मिलन खुंदों महा सन्मिलन बे सन्मिलनखौ सेथि नैथि थामथि ब्रैथिसिम महा सन्मिलन खुंदों बेवहाय जोङो बाथौ ब्रह्म खृष्टानखौ लानानै जेन जों बर'फ्रा खौसेथि जानो हायो बेनि थाखाय बे सन्मिलन खुंदों बे सन्मिलनावनो जोंनि माने खन्थाइगिरि हारसानि समाजनिफ्राय नीलमणि बादिखौ आलासि महरै लिंनानै जोङो बे बर'खौ खौसे खालामदोंमोन गुरुदेव कालिचरना बेनिखायनो बे नङा जे बिनि बे धोरोमखौ फोसावनाय बे नङा गुबै बिनि नोजोरानो जोंनि बर' जाथिखौ फोथांना लाखिनायनिसो बेजोंसो बे धोरोमखौ लादोंमोन बेनिखायनो जों दिनै बेयाव खुंनायाव जोंहा बे गुरुदेव कालिचरननि जिथु खुंनाय अखल ब्रह्म धर्मनिनो खुंनांगौ बे नङामोन बेवहाय गुबुन गुबुन धोरोमाव थानाय एसे बर' जाथि हिसाबै बिनि दिनै रुंसारि सानखौ जोङो गोसोखां हिसाबै खुंनांगौ गोनांथि दंमोन आरो बेवहाय जों दा जों नुनो मोनाखै आं सानदों बेनिखायनो दिनै गुरुदेव कालिचरननि बे जोनाब बायदिसिनाफ्रा दिनै कलेजाव इउनिभारसिटियाव बा बायदि बायदियाव मोनहैबाय निस्सय बेवहाय बिनि जिउ खौरांखौ फरायबानो निस्सय बर'नि थाखाय मावदों मावा मा मावदों बेखौ निस्सय दानि सोलोंसाफ्रा मिथि मोनजोबो आरो बेखौ फरायबानो ओंखायनो आङो बेखिनिखौ फोरमायनानै फोजोबनाय जाबाय दे